खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोखौ लोरबां मोनगोन। मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थागोन। दुखु दाहाजों साना बारलांगोन। वृष राशि फालांगिरिफोरनि थाखाय गाहाम सान। दोहोन आरजिनायाव जाफुंसार जागोन। मुलाम्फा मोननो हागोन। मिथुन राशि अहंकार आखुनि थाखाय जोबस्रांनो हागौ। हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन। सिखिरि सुबुंफोरजों गाज्रि नोजोर होजागोन। कर्कट राशि गोजोन गैयै सान। नखराव जेंना नुजाथिनो हागौ। जानो लोंनो खहाबै जागोन। सिंह राशि देहाखौ मेंनाय मोनगोन। खामानि मावनो गोसो गैयै जागोन। साना एरैनो बारलांगोन। कन्या राशि फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। थांखियाव सहैनो हागोन। नाजानायनि फिथाइ मोनफुंनो हागोन। तुला राशि साना जिंगाजों बारलांगोन। रां रुफानि आंखाल नुजाथिनो हागौ। नखराव गोजोन गैयै थासारि फैगोन। वृश्चिक राशि गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। इसोरनि फारसे फोथायनाया बांगोन। मोजां सान। धनु राशि सोमोन्दोआव गावस्रानाय फैनो हागौ। जेंना जेंसिजों साना बारलांगोन। गावखौ सांग्राङै लाखिनांगोन। मकर राशि धोन दौलत सोरजिनानै लानो हागोन। मोननो गोनां रांफोरखौ मोनफुंनो हागोन। नखराव माइनाव फैगोन। कुम्भ राशि मोजां हाबा मावनायनि बान्था मोननो हागोन। समाजाव बयजोंबो सिनाय जागोन। बिमा बिफानि मुंखौ गोसार होनो हागोन। मीन राशि नखराव जेंना नुजाथिनो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव नारा-नाथा जानो हागौ। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।